अनजाग्रा नायगिरिफोर, दिनै जों मोनसे जोबोद गोथौ आरो गोमोथाव सोंलुखौ सानगोन एबा सोंगोन। बे सोंलुफोरानो जादों मोदायफोरा बबेनिफ्राय फैया एबा फैखो? बिसोरो गाव हारसिंनो नुजाखांदोंमोन नामा एबा उजिदोंमोन नामा? बिसोरहाबो सोरजिगिरि दं नामा? आरो मोदायफोरा गावसोरनि सिबियारिफोरनिफ्राय मा लुबैयो? बेफोर सोंलुनि फिननायखौ नागिरनाया सहज एबा गोरलै नङा। नाथाय जेब्ला जों सैथोखौ नागिरनो ओंखारो अब्ला जों गोबां थोरफोफोरखौ बेखेवनो गोनां जागोन। बेनिखायनो फै जों बे दावबायनायखौ जागायजेनलांदोनि। गिबियावनो जों ब्रह्मनि सोमोन्दै सोलोंदोनि। हिन्दु धोरोमाव ब्रह्मखौ ब्रह्माण्डनि सोरजिगिरि होननानै साननाय जायो एबा बुंनाय जायो। बिखौ साब्रै मोखां मोदाय महरै मानिनाय जायो। बिनो बेदखौ उच्चारण खालामदों आरो मुलुगखौ सोरजिदों। अनजाग्रा नायगिरिफोर, गोसो होगोन, ब्रह्माया गाव हारसिंनो उजियाखैमोन एबा ओंखारबोआखैमोन। पुराणनि बायदिब्ला ब्रह्मआ बिष्णुनि नाभिनिफ्राय ओंखारनाय कमल बिबारनिफ्राय नुजादोंमोन। दान्दिसे समनि थाखाय साननानै नायनायसाय, सोरनिबा गोरबोनिफ्राय जोनोम जादोंब्ला बियो जौसिन जानो हागोन ना? बियो जोबनो गैयै आरो जागायजेननाय गैयै जानो हागोन ना? एबा बियो मोनसे गेदेर गोहोनि सिङाव दं नामा? ब्रह्मनि थाखुलिखौ ब्रह्मलोक बुंनाय जायो। बेयो मोनसे जरखा ओनसोल जेराव बियो गावनि बिसि सरस्वतीजों थायो। नायगिरिफोर, नाथाय बेयावबो मोनसे गिदिर सोंलु बेरखांदों दि जुदि ब्रह्महा मोनसे रायजो दं अब्ला बे रायजोखौ सोर सोरजिदोंमोन? इसोरा जायखिजाया संसार एबा थावनिजों खाजानाय जानो हागौ नामा? ना बियो गासै संसारनि सोरजिगिरि जानो नांगौ? ब्रह्मआ गावनि सिबियारिफोरनिफ्राय गियान, फरायनाय आरो बलिदाननि आसा खालामो। ब्रह्मखौ गियान आरो सोरजिनि नेरसोन होननानै गनायनाय जायो। नायगिरिफोर, नाथाय नोजोर हो, ब्रह्मखौ बुहुमाव फुजिनाया जोबोद खम। भारतआव ब्रह्मखौ फुजिनो थाखाय फ्राय मोनसेबो मन्दिरफोर गैया। ब्रह्मखौ मिथिनानैबो मानसिफ्रा ब्रह्मखौ बांद्राय फुजियाखै। मानो? मानोना धोरोमारि बिजाबफोराव लिरनाय दं दि ब्रह्मआ गावनो सम आरो थैनायनि सिङाव दं। बिहा मोनसे थि जिउ दं जायनि उनाव बिहा जोबहैयो। अनजाग्रा नायगिरिफोर, बेनिखायनो गोबां सोंलुफोरा बेरखाङो। सैथो इसोरहाबो जिउ थानो हागौ ना? सोरजिगिरियाबो थैनायनि सिङाव थानो गोनां जायो नामा? सल'बाथाफोराव मख'नाय दंदि ब्रह्मआ गावनि सिबियारिफोरनो बोर होदों, नाथाय गोबां खेब बे बोरफोरा मोजां फिथाइ होआखै। बेनि सोलाय मुलुगखौ खैफोदाव खोख्लैदोंसोमोन। रावण आरो हिरण्यकशिपु बायदि असुरफोरनो ब्रह्मआ बोर होदोंमोन आरो बेनि फिथाइ महरै संसाराव अनागारि खालामनाया बांदोंमोन। एसे साननानै नाय, ब्रह्मनि बोर होनायजों जुदि गाज्रिया बांदोंब्ला एबा गाज्रिखौ गोहो होनाय जादोंब्ला बे बोरा मा बोर जाथावथाव? अनजाग्रा नायगिरिफोर, बिनि गासैबो हाबाफोरा न्याय आरो सैथोनि फारसे जानांगौना जानाङा? न्यायनि फारसेसो जानो नांगौमोन, नाथाय न्याय नङा, अन्यायावसो जाबाय। बेनिखायनो नायगिरि लोगोफोर, जेब्ला जों ब्रह्मनि सिनायथिखौ गोथौयै नायो अब्ला जों बेखौ बुजिनो हायो। ब्रह्मआ नुजाफैदों, थामहिनबा बिथाङा जोनोम मोनदोंमोन। बियो मोनसे जायगायाव थायो, थामहिनबा बियो मोनसे जायगाजों खाजानाय। बियो गियान आरो बावसोमनायखौ आसा खालामो आरो माब्लाबा माब्लाबा बियो अधर्मखौ बांहोग्रा बोर होयो। अनजाग्रा नायगिरिफोर, दानिया सोंलुआ बिनो इसोर जानो हागौ नामा जाय गासैनिबो सोरजिगिरि? सम आरो थैनायनि उनाव सोर माब्लाबाबो गोरोन्थि खालामा। अनजाग्रा नायगिरि लोगोफोर, बेनिफ्राय जों बुजिनो हायोदि ब्रह्मआ गेदेमा, नाथाय जानो हागौ देरसिन नङा। बियो बुहुमखौ सोरजिनो थाखाय थिसनजादोंमोन, नाथाय बिनि गोजौआव मोनसे गोहो दं। सोंथिया बेनोदि बे गोहोआ सोरनि आखायाव दं? सैथोयै इसोरा सोर? आंनि अनजाग्रा नायगिरि लोगोफोर, बे नागिरनाया जोंखौ बिष्णु, शिव आरो बिनि उनाव जिसु ख्रिस्टनि उन लांगोन। नायगिरि लोगोफोर, दासिम जों ब्रह्मनि सिनायथिखौ बुजिनो हाबाय आरो दा जों बिष्णुनि खाथियाव फैबाय। हिन्दु धोरोमाव बिष्णुखौ संरैखा खालामग्रा होननानै बुंनाय जायो। गोबांनियाव फोथायनाय दंदि जेब्लानो बुहुमाव अधर्मआ बांलाङो आरो धोरोमा लोरबां जायो अब्लानो बिष्णुआ बबेबा मोनसे अबताराव नुजाथियो। जानो हागौ बियो राम, कृष्ण एबा गुबुन 10 अबतारफोरनि जायखिजाया महरावनो जाथों। बिष्णुखौ क्षीर सागर एबा गाइखेरनि लैथोमायाव शेषनागाव जिरायनाय आबुंनाय जादों। बिनि बिसि लक्ष्मीआबो बिजों थायो। बेनिफ्राय मिथिनो मोनोदि बिसोरो मोनसे थि जायगायाव थायो। अनजाग्रा नायगिरिफोर, दा साननानै ला, जुदि सोरबा सासेया थारैनो जोबनो गैयै इसोर, अब्ला बियो बबेबा मोनसे थि जायगायावनो जोबथे जानानै थानो हायो नामा? इसोरा मोनसेल' जायगायावनो खाजानानै थानो हागोन ना?
ना बियो गासैबो जायगायावसो नुजाथिनांगौ एबा थानांगौ। बिष्णुआ गावनि सिबियारिफोरनिफ्राय सिबिनाय, अननाय आरो सैथोखौ आसा खालामो। बिखौ धोरोमनि रैखागिरि होननानै मानिनाय जायो। नाथाय जों गोथौयै नायोब्ला जों नुनो मोनोदि जेब्ला धोरोमा बांलाङो अब्लानो बियो माबा मोनसे महराव फैथारनांगोन। दा सान, जुदि बियो थारैनो सर्बशक्तिमान अब्ला बियो खनले खनले गुबुन महर लानो गोनां जागोन नामा एबा जाबावगोन नामा? एबा बियो मोनसेल' बिथोनजों गासै बुहुमावनो बिजिरनायखौ गायसननो हाया नामा? एबा बियो मोनसेल' बिथोनजों गासै बुहुमावनो न्याय गायसननो हाया नामा? रामनि महराव बिष्णुआ राबनखौ फोजोबदोंमोन। कृष्णनि महराव बिष्णुआ कांस आरो कुरुक्षेत्र गाज्रि खामानि मावग्राफोरखौ फोजोबस्रांदोंमोन। बे गासैबो दिन्थिनाय जादों दि बियो सासे न्याय खालामग्रा अनग्रा होननानै। नाथाय बेखौबो दिन्थिदों दि गाज्रिया गले गले बांदों, गाज्रिया गले गले जादों, अन्यायफोरा गले गले जादों आरो बियो गले गले जोनोम अबतार जानो गोनां जादों। जुदि सोरबा इसोरा एथ' बोलोग्राब्ला अब्ला बिनि रायजोआव अधर्मफोरा गले गले मानो बांनो गोहो मोन्दों एबा बोलो मोनदों? अनजाग्रा नायगिरिफोर, बिष्णुखौनो नारायणबो होननानै बुंनाय जायो। बुंनाय जायोदि बियो गावनि सिबियारिफोरखौ दुखु दाहानिफ्राय रैखा खालामो आरो बिसोरखौ मुक्ति फारसे दैदेनो। नाथाय बेयाव मोनसे सोंलु बेरखांदोंदि जुदि बियो देरसिन अब्ला बिनि गोजौआव माबा गोहो दं नामा? शास्त्रआव बुंनाय दंदि बिबो ब्रह्म आरो शिव बायदि सम आरो नेमफोरनि सिङाव थायो। नायगिरि नोंथांमोन, बेबायदिनो महाप्रलयनि समाव बिष्णुआबो जोबलांबाय। दा एसे साननानै नाय, माब्लाबा सैथो इसोरा थैनानै थांनो हागौना, गोमोरलांनो हागौना? बिष्णुआ गावनि महरफोराव सोमोनांथाव खामानि दिन्थिदोंमोन, धोरोमनि बोसोनफोरखौ फोरोंदोंमोन आरो सुबुंफोरखौ सैथोनि लामा दिन्थिदोंमोन। थेवब्लाबो बियो जायगा आरो समजों खाजानाय जानानै जोनोम जादोंमोन आरो थैदोंमोन। बिनिखायनो बियो बे एखे इसोर जानो हागौ नामा जायआ जोबनो गैयै आरो जोबनो गैयै इसोर, जाय इसोरहा जोनोम गैया आरो थैनाय गैया? नायगिरि लोगोफोर, बेयो जोंखौ बे बाथ्राखौ साननो थाखाय बाध्य खालामोदि बिष्णुआ गेदेमा, बियो रैखागिरि, बियो धोरोमखौ फोथांना लाखियो, नाथाय बिनि थाथिनि सिमाफोर दं। आरो जुदि सोरनिबा थाथिनि सिमा दङब्ला बियो जोबनो गैयै इसोर जानो हाया। दासिम जों मिथिनो मोनबायदि ब्रह्मआ बुहुम सोरजिगिरि, बिष्णुआ संरैखा खालामग्रा, नाथाय जौसिन इसोरा दासिमबो आन्दोआव दं। ना संहार खालामग्रा एबा फोजोबस्रांग्रा बै शिवआसो गुबै इसोर नामा? ना गुबुन सोरबा जाय गासैखौबो सासन खालामो? अनजाग्रा नायगिरिफोर, अब्ला जोङो सैथोखौ नागिरलांबावदोनि। लोगोफोर, दासिम जों ब्रह्मखौ नुबाय, जाय बुहुमखौ सोरजियो, आरो बेखौ संरैखा खालामग्रा बिष्णुखौ मिथिनो मोनबाय। नाथाय दा जों थामथि गाहाय मोदाय शिवनि खाथियाव फैनि। नायगिरिफोर, शिवखौ फोजोबस्रांग्रा बुंनाय जायो। बिनि महरा गोमोथाव, जथाय खानायाव गंगा, खाफालाव थामथि मेगन, गोदोनायाव जिबौ आरो मोदोमाव राख। बियो गावनि बिसि पार्बती आरो फिसाज्लाफोर गणेश आरो कार्तिकेयजों कैलास हाजोआव थायो। शिवनि महरा गोमोथाव आरो गोमोथाव। बिथांखौ महादेव होननानै बुंनाय जायो, जायनि ओंथियानो जादों इसोरफोरनि इसोर। नाथाय लोगोफोर, सोंथिया बेनोदि शिवआ अराय आरो जोबनो गैयै नामा? ना बिबो सम आरो नेमफोरनि सिङाव दं? सल' बाथाफोरनि बादिब्ला जेब्ला ब्रह्म आरो बिष्णुनि गेजेराव सोर देरसिन बेखौ लानानै नांज्लायनाय जायो, अब्ला बिसोरनि गेजेराव सोरांनि मोनसे जोबनो गैयै खुन्थिया नुजाफैयो। बेनिफ्राय शिवआ ओंखारदोंमोन। थामहिनबा बिबो मोनसे फुंखानिफ्राय फैदों। साननानै ला एबा सोंलु खालाम, सोरबाया बबेबा फुंखानिफ्राय ओंखारबायब्ला बियो थारैनो इसोर जानो हागोन नामा? एबा बिबो मोनसे गेदेर गोहोनि सिङावसो दं नामा? शिवआ गावनि सिबियारिफोरनिफ्राय सिबिनाय, तपस्या आरो त्याग खालामनायखौ आसा खालामो। बिथांखौ रुद्र महरै गिख्रंथावना आरो भोलेनाथनि महरै गोरलै आरो अनफावरि महरै बरनायनाय जादों। बियो गोरलैयैनो खुसि जायो आरो गोख्रैनो रागाबो जायो। बेनि जाहोनानो जाबाय बियो माब्लाबा माब्लाबा गावनि सिबियारिफोरनो आरो गाज्रि खामानि मावग्राफोरनोबो गिदिर गोहो होयो। शिवनि अनुग्रहनि थाखाय बनासुर आरो त्रिपुरासुर बायदि असुरफोरा गोहोगोरा जादोंमोन। नाथाय सोंलुआ बेनोदि इसोरा माब्लाबा अधर्मखौ गोहोम खोख्लैनो होयो नामा? बिनि बिजिरनाया बायस्लु जानो हागौ नामा? शिवनि थाखुलिखौ कैलास मानिनाय जायो एबा कैलास होननानै बुङो। थामहिनबा बिबो मोनसे जायगायावनो थायो। नाथाय सैथो इसोरा मोनसेल' हाजोजों खाजानाय जानो हागौ नामा? ना बियो जेरावबो थानो नांगौ? ओरैबायदि बुंनाय जायोदि गिदिर दिरननि समाव
शिवा तान्डब मोसायो आरो गासै बुहुमखौनो जोबस्रांहोयो। नाथाय गोसोआव लाखि, जुदि जोबस्रांनायनि उनावबो बुहुमखौ सोरजिफिनदोंब्ला अब्ला बेनि ओंथिया बेनोदि शिवआबो बै चक्रनि बाहागो आरो सोरबाया जोनोम, थांना थानायनि आरो जोबस्रांनायनि मोनसे फाखनाव खाजानाय जायोब्ला बियो देरसिन जानो हागोन नामा? गुबै इसोरा बेफोर गासैनिख्रुइबो गोजौसिनाव थानांगौ, जायहा जोनोम मोना आरो थैया आरो जायखि जाया फान्दायनायाव जोबजानानै थाया। लोगोफोर, शिवा गेदेमा, बियो फोजोबस्राङो जाहाथे मोनसे गोदान सोरजि ओंखारनो हायो। बियो गावनि सिबियारिफोरखौ बोर होयो। बियो तपस्यानि आदर्श, नाथाय जेब्ला जों गोथौयै नायो अब्ला जों नुनो मोनोदि बियो सम, जायगा आरो नेमफोरजों खाजानाय। बियो नुजाबाय एबा जोनोम मोनबाय आरो बिहा थाग्रा खुलिबो दं, थामहिनबा बियो जोबनो गैयै आरो जोबनो गैयै नङा। नायगिरिफोर, दा साननानै नाय, ब्रह्मआ सोरजिगिरि, विष्णुआ संरैखा खालामग्रा आरो शिवआनो फोजोबस्रांग्रा। साथामहाबो गुबुन गुबुन खामानिफोर दं, नाथाय साथामहाबो सिमा दं। साथामहाबो सिमा दंब्ला अब्ला गुबै इसोरा सोर? सोर सासे जाय मोनसे समावनो गासैखौबो सोरजिग्रा, सामलायगिरि आरो फोजोबस्रांग्रा? सोर जाय जायखि जाया संसाराव थाया अब्लाबो गासै संसारा बिनियाव दङ? अनजाग्रा नायगिरि लोगोफोर, बे सोंलुआनो जोंखौ आरोबाव साननो थाखाय नारसिनो। नंगुबै इसोर नामा जायखौ जों गुबुन गुबुन महराव बोखावदों, ना गुबुन सोरबा जाय गासैनिबो सायाव गोहो लाखियो? फै लोगोफोर, आं बे सैथोखौनो फोरमायनो थांगासिनो दं। लोगोफोर, दा जों जिसु ख्रिस्टनि खाथियाव फैबाय। गोबां मानसिफ्रा बिखौ सासे नाबि होननानै सानो, सोरबाया बिखौ सासे फोरोंगिरि होननानै बुङो आरो सोरबाया बिखौ सासे गेदेमा सुबुं होननानै नायो। नाथाय बिनि सोमोन्दै सैथोआ बिनिख्रुइबो गोथौसिन। बाइबेला जोंखौ मिथिहोयोदि जिसुआ सासे मानसिल' नङामोन, नाथाय इसोरनि बुंफोरमोन जाय बे बुहुमाव मोदोमाव फैबाय। जिसुआ बेथलेहेमाव मोनसे मोसौ गलि न'आव जोनोम मोनदोंमोन, थामहिनबा बियो राजायारि महलाव फैयाखै, नाथाय हावरिया जानानै बे संसाराव फैदोंमोन। बियो मोनसे साधारन नखराव फेदेर जादोंमोन। बेनिफ्राय मिथिनो मोनोदि बि सासे मानसिफोरनि गेजेराव थानो आरो बिसोरनि दुखु दाहाफोराव बाहागो लानो फैदोंमोन। जिसुआ बहा थायो? बे सोंलुआबो गोनां। बियो गावनो बुंदोंमोन, सियालफोरहा गुदुंफोर थायो आरो अख्रांमानि दाउफोरहा बासा थायो, नाथाय मानसिनि फिसाज्लाहा खर' दोननो थाखाय जायगा गैया। थामहिनबा बियो रावनिबो जायगायावल' सिमा गोनां नङामोन। बिनि गुबै न'आ सोरगो, नाथाय बियो बे बुहुमनि बयनिबो गेजेराव थादोंमोन। जिसुआ गावनि उनसंगिरिफोरनिफ्राय मा लुबैयो? जिसुआ बुंदोंमोन दि देरसिन बिथोना जाबाय नोंनि इसोरखौ नोंनि गासै गोसो, जिउजों आरो गोहोजों अन, आरो नैथिया जाबाय नोंनि नसुंसेनि मानसिखौ गावखौ बायदि अन। अदेबानि जिसुआ गावनि उनसंगिरिफोरनिफ्राय बावनाय, गोब्राब तपस्या एबा फालिथायफोर दाबि खालामाखै। बियो खालि अननाय, फोथायनाय आरो सैथोखौल' लुबैयो। जिसुआ गावनि जिउआव गोबां सोमोनांथाव हाबाफोर मावबाय। बियो खाना मानसिफोरखौ नुहोदों, लेंग्राफोरखौ थाबायनो हानाय खालामदोंमोन, थैनायफोरखौ फोथांफिनदोंमोन, आरो बिनि देरसिन हाबायानो जाबाय संसारनि पापनि थाखाय गावखौ बावसोमनाय। क्रुसनि सायाव बियो गावनि जिउखौ होबाय जाहाथे साफ्रोमबो मानसियानो जोबनो गैयै जिउ मोननो हायो। गुबुन रावबो मोदाया बेखौ खालामाखै। दा सोंलु बेरखाङो, जिसुहा माबा मोनसे सिमा दंमोन नामा? नंगौ, बे बुहुमाव सासे मानसि जानानै बियो उखैनाय, गांनाय, दुखु आरो थैनायजों मोगा-मोगि जानांदोंमोन। नाथाय बियो बिनि लोरबांथि नङामोन, नाथाय बियो बिनि अननायमोन। बियो मानसि जाबाय जाहाथे बियो मानसिनि दुखु दाहाखौ गावनो मोनदांनो हायो आरो बिनि थाखाय बासायजानायनि लामाखौ बेखेवनो हायो। जिसुआ गावनि सोमोन्दै बुंदों, आंनो लामा, सैथो आरो जिउ होननानै। बियो बेखौबो बुंदों, जाय आंखौ फोथायो बियो थैब्लाबो थांनानै थागोन। बेयो साधारन दाबि नङा, बेयो सासे बेबादि सुबुंनि फोसावनाय जाय गावनो थैनायखौ फेजेनबाय आरो जोबनो गैयै जिउनि फोरमान जाबाय। लोगोफोर, जेब्ला जों ब्रह्म, विष्णु आरो शिवनि सिनायथिफोरखौ नायो अब्ला जों नुनो मोनोदि बेफोर सिमा गोनां। बिसोर जोनोम मोनदोंमोन, बबेबा जायगायाव थायो आरो समजों गोरोबनानै थायो। नाथाय जिसुनि सैथोआ गुबुन। बियो मानसि जाबाय, थेवबो बिनि थाथिया जोबनो गैयै आरो जागायजेननाय गैयै। बियो सम आरो थैनायनिफ्राय बारग'नाय आरो बिनि खौराङा थोंजों। ब्रह्म, विष्णु आरो शिव बिसोर खालि गावनि उनसंगिरिफोरनिफ्राय फोथायनाय आरो अननायखौल' लुबैयो। बेनिखायनो नायगिरि लोगोफोर, बेनो जिसुनि गुबै सिनायथि। बियो सासे इयुन बुंथिगिरि एबा इसोरारि फोरोंगिरिल' नङा, नाथाय जोंनि गेजेराव फैनाय इसोर। बियो बबेबा मोनसे जायगायाव थाया, नाथाय जेरावबो थायो। आरो बियो जोंखौ बे समायखिराखौ होदों, आं नोंखौ माब्लाबाबो नागारनाय नङा,
आरो नोंखौ नागारनाय नङा। बेखायनो लोगोफोर, दिनै जों जयै ब्रह्म, बिष्णु, शिव आरो जिसुनि सिनायथि आरो सैथोथिखौ सोलोंबाय। जों नुबायदि ब्रह्मआ बुहुमखौ सोरजिबाय, बिष्णुआ बेखौ फोथांबाय, शिवआ बेखौ फोजोबस्रांबाय आरो जिसु ख्रिस्ट'आनो गावखौ बावसोमबाय जाहाथे गासै सुबुं माहारिया जोबनो गैयै जिउ मोननो हायो। बेनिखायनो नायगिरि लोगोफोर, दा नोंसोर आंनो खोन्थादो, नोंथांनि बुंनायाव एबा नोंथांनि मोन्दांथियाव गुबै इसोरा सोर? सेथि, ब्रह्म, जायहा बुहुमखौ सोरजिग्रा होननानै मोनथिजायो। नैथि, बिष्णुआ, जायहा गाज्रिखौ फोजोबस्रांनो थाखाय अबतारनि उनाव अबतार लाबाय थायो। थामथि, जायहा फोजोबस्रांग्रा, जायखौ शिव होननानै मोनथियो, बे नामा? ब्रैथि, जिसु, जायहा बुंदों आं लामा, सैथो आरो जिउ। अनजाग्रा नायगिरि लोगोफोर, सैथोखौ मोनथिनाया साफ्रोमबो सुबुंनि मोन्थाय। अब्ला जोबनायाव नोंथांनि मोन्दांथिखौ कमेन्टआव मोनथिहोदो। नोंथांनि थाखाय बबे मोदाया सैथोसिन? सोरखौ नोंथाङा नोंथांनि इसोर होननानै सानो? नोंथांनि बिबुंथिया बयनिबो थाखाय जोबोद बेसेन गोनां, आशीर्बाद गोनां जागोन। दा बेयावखाय कमेन्टखौ होनो दाबाव। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, चेनेलाव गोदान फैदोंबा साबस्क्राइब खालामदो, शेयार खालामदो, लाइक खालामदो आरो कमेन्ट खालामनो दाबावसै। थेंक इउ।